नंगौ धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरि सानजारि नोगोर एसपि बड' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बर' कछारी अनसाय गावहारि खुंथायनि बानजायनायाव गाबोन 11 फेब्रुवारि गाबोननि सानावनो खेराइ फोरबो खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। बे साखाफारा जानायखौ केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों जे बे गाबोननि जिथुनाखि हाबाफारि बे हाबाफारिया सिमेन्ट सापरि बे गेजेर फरायसालियाव जागोन। बेनिनो बे नुनाया दासिम सोलिगासिनो दङ। लोगोसे गाबोननि जिथुनाखि हाबाफारि बे हाबाफारिनि सोमोन्दै जों माखासे बाथ्राखौ मिथिना लागोन। बर' कछारी वेलफेयार समाज काउन्सिलनि बानजायनायाव जिहेतु गोजोन खौसेथि गोजोन आरो थामोनथा बेखौ हास्थायनानै बर' जाथिनि माखासे खामानि मावनांगौनि बेलायाव 2022-2023 बे बोसोरनैखौ खुंखांबोबाय आरो नै देग्लाय 2024नि जितु 11 फेब्रुवारियाव जानो थांगासिनो दं। गेजेराव मात्र सानसे दिनल'सै 11 अक्ट'आव फेब्रुवारिनि 11 अक्ट'आव जिहेतु जोङो गोजोन खौसेथि आरो थामोनथानि जिहेतु बर' कछारी वेलफेयार समाज काउन्सिलनि बानजायनायाव खुंनो लानाय 11 अक्ट'खालि जों फुंनि 7 बाजियाव दै लायनाय हाबाफारि दं। बेनि उनाव जयग' होगोन ब्रह्म आरो बेनि उनाव बाथौ आर'ज लागोन। बेनि उनाव जोंहा खेराइ जिहेतु खेराइ फालिनाय खेराइ फुजा बेखौ 8-9 बाजिनिफ्राय जों बेखौ आखायाव लानानै फालिगोन। आरो बे फोरबोआव गोबां बर'नि जेसेबां हारियारि आफादफोर दं बिथांमोना बेयाव बाहागो लाफैगोन। जेरै बर'नि एबसुनिफ्राय लानानै UBPO, SBLT, आबोब, साहित्य गासै बर'नि जेसेबां आफादफोर दं आफादनि गासैबो बे बाहागोआव गाजा गोमजा बाहागो लाफैगोन। आसा खालामदों बे जिथु खेराइ फुजा बे खेराइ फुजा बयनिबो मदद आरो हास्थायनायजों मोजां जाफुंनायखौ आसा खालामदों। आरो जोंनि बेवहाय जेसेबां जायगानि सुबुंफ्रा बेयाव बाहागो लाफैगोन बिथांमोनाबो गाजा गोमजायैनो जोंनि बे फुजाखौ जाफुंनायनि बेलायाव मदद होगोन होननानै आसा खालामो। जोंनि डिस्ट्रिक्टआव गगामुगनिफ्राय लानानै जनायसिम जेसेबां बर' सुबुंफोर दं बिथांमोना बेयाव बाहागो लाफैगोन। आरो जों आसा खालामदों बेयाव 12,000खौ जोङो बेयाव सुबुं गमा जमा खालामनो जों जागोनखौ जों आसा खालामो। थारैनो गोजोननाय थाबाय। गाबोननि जिथुनाखि हाबाफारि बे हाबाफारियाव खमैबो रायजो राजाफोरा 12,000सो बाहागो लाफैगोन होननानै फोरमायदों। लोगोसे गाबोननि बे हाबाफारियावनो गोबां गुबुन गुबुन माहारियारि आफादफोराबो बाहागो लागोन। गाबोननि जिथुनाखि हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों दिन्थिलांबाय थानो थाखाय जोङो नाजागोन। लोगोसे बे समाव सिमेन्ट सापरिनिफ्राय आं गौतम बसुमतारिनि खौरां बड'लेण्ड बुब्लि। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।